बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय हाबा मावनो होननानै मोनसे समाव मानगोदार रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा आफादगिरि महरै बिबान लानानै गोख्रों खामानि मावदोंमोन। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै 1983 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम स्निथि आफादगिरि हिसाबै बिथाङा गोख्रोङै खामानि मावदोंमोन। आरो बेल' नङा, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गखांनानै बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय जे आलादा रायजोनि सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ मोगथां महर होनांगौनि थाखाय हाबा मावनो होननानै BPSC होननाय मोनसे आफाद जिहेतु दङमोन, बे BPSC आफादनिबो बिथाङा फाउन्डार चेयारमेनमोन बा फाउन्डार आफादगिरिमोन। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मैखोमै मोनसे गोख्रोङै मोनसे सोमावसारनाय बे हाबाफारियाव गोख्रों मोनसे बिहोमा बिथांनि दङ, जायखौ जोङो दिनै मान होनांगोन, जायखौ जोङो दिनै सन्मान होनांगोन। आरो बेल' नङा जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय जे सोमावसारनाय, बे सुबुं सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों महर मोनदों। आरो बे गोख्रों महर मोननाय सोमावसारनायखौनो मोगथां महर खालामनांगौनि थाखाय राजखान्थियारि राहाजोंबो सोमावसारनाय खालामनो बा प्रेसार मोनसे होनो होननानै एसेम्ब्लिनिबो बिथाङा MLA महरै थिसनजादोंमोन। दा बेबायदि बिथांनि जिखिनि रोंगौथि बा बिथांनि मोनसे लिडारशिप हारिखौ लानानै बिथांनि जिखिनि मोनसे डाइरेक्सन बा बिथांनि मोनसे माल्टि टेलेन्टेड जि क्वालिटि, बियो जोंनि थाखाय जेब्लायबो थुलुंगाथाव। दा बिनि थाखायनो बिथां गेदेमानि रुंसारि जानायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोनदों आरो जोङो दुखु मोननाय फोरमायदों। बिथां गेदेमानि रुंसारि जानायाव जोंहा थोजासे जोबोद जोंहा खहा जादों आरो बे खहाखौ जों माब्लाबाबो जों सुफुंनो हानाय नङा। दा बिथाङा दिनै जों गैलाब्लाबो बिथांनि मावनाय, बिथांनि सान्थौ आरो सानस्रि, बेखौ जोङो मोगथाङाव गोथाङै दोननांगौनि थाखाय बिथांनि सान्थौ आरो सानस्रि आरो बिथांनि मुंखौ बोरै जोङो गोथाङै दोननो हायो, बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानगोन। बेनि थाखाय जों एसे सम लानानै बिथांखौ जोङो गोथाङै दोनलांनांगौनि थाखाय हाबा मावनो थाखाय जोङो खामानि मावगोन। दा दिनै बिथांनि बिदायनि समाव जोङो बिथांनि जिखिनि सोलेर बेखौ जोङो बिदाय होनो थाखाय बिबार बारसे जोङो बेबायदि बावफैदों। जोङो दुखुनि समाव न'खरनि सोद्रोमाजों जोङो बाहागो लाफैफादों। दा बेखिनि बाथ्राखौनो आङो दिनै बुंबाय। दा बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बियो जेब्लायबो मानिजागोन, सिबिजागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानाय बा बिथांखौ मान होनानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावखुलिफोराव एबसुनि फिरफिलाखौ हाफ मार्च खालामनाय जादों। लोगोसे दायो मोनाबिलियाव आलारि फोजोंनायनि गेजेरजों बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि मोनफ्रोमबो एबसुनि मावखुलियाव खालामनाय जागोन होननानै आङो फोरमायबाय। गोजोन्थों।